सोरगिदिं दै जानानै खिनो हासुनो बिराद प्रब्लेम जानानै दङ ओमफ्राय गावबो आं बिराद प्रब्लेम मोनगासिनो दङ आरो दा जायगाखौ नायगिरनानै मोना हाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ अखा बोथोरावबाबो दिनैबो जोबोद अखा हादों बेवहायबो ओमफ्राय दा जोंनि आयंमोनाव थांनो ओंखारदों आङो ओमफ्राय आयंमोननाव माने खांख्राइ मोनसोनाय जादोंनो ओमफ्राय दैबानाबो जोबोद जादों बेखायनो खांख्राइ लायथावथाव दैबाना नायनो थांसै आरो लोगोफोर आंजों लोगोसे फैफादो अट'आबो जिबायदि गाबो जेबो रायलायजाया दा बारलाङा ओंखारा दै बार अद सासेयानो आब' बियो नै लोगोफोर बे न'आ बैसांनि न' बे न'आवहाय मिसिं मानसिफोरा थायो जायखौ जों मेरि एबा बैसां होननानैबो बुङो स' बिसोरनि न'फोरा बैसांनि जाजोबो आरो नोंथांमोना मिसिं मानसिफोरखौ धेमाजि लखिमपुर गलाघाट डिब्रुगड़फोराव बांसिन नुनो मोनगोन आरो आयौ लामाया नंगौ खोमा बे गुफुर गाननाया दलङानो दलं नै लामाया जा गाज्रिथार नै बेवहायबो दैयानो दै जेथिं मेगन हरो बेथिंनो दै नुगोन आरो ओरैबायदि दै जाखादों बेवहाय आवगाय दै जायामोन दैमाबो गैयामोन दा दैमा जाजोब्बाय मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ नाव नांगौ इसोरनो नाव नेबाय दं बिसोरो नाव न'आव थांनो बिसोराफोरा तो हम लोग का अभी ये फिलहाल गड्डी आ गया गाखोजोबनो हागोन सोर सोर आंलाय भिडिअ लाग्रायानो थालांगोन होनबा दसे जिरायथ'नोसै बिराद मेंनाय मोनबाय माथो फैनायावनो मेंनाय मोनबोखायो लामाफोरा बारा मोजां नङा नालाय हाखर हाला दङ ओंखायनो दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय नै गासैथिंजायबो लोमजोबनानै दं नालाय थिखलाबो लोमजोब्बाय फायखानायाबो लोमजोब्बाय ओमफ्राय दैखौ ओइसानिफ्राय लायो ओमफ्राय आरोना खिनो जोंबो नाव लानासो थांनांसो उपाय गैला ना बाजै नाव लानासो खियो मारदों नामा उपाय गैया नाव लानानैसो खिमारदोंनो ओरैनो सन्दला मोना दावराव जायाखैथ' दाउस्रि देलायमोना नैसे सिथ्लायानो दै लोमजोब्बाय बाथौआबो ओमफ्राय बै बेथ' दैमासो बाव दैमा खाथियाव माने आवगाय दै गैयामोन बेवहाय ओमफ्राय खुरखानानै दैमा जाजोब्बाय दायो थिखलाबो लोमबाय फायखानायाबो लोमबाय मा जाबावगोन दा नाव लानानै खियाबानो जाबाय आरो बाबु दै लायनो थांनि एसे बे न'खरसेयाव माबा दै थिखला एसे बोरियाव दङ आरो दाख्लै बाजै मोना दैयानो लोमजोब्बाय
ปัวอะไรนั่งนี่เด้อรูปร่างมาจะกขึ้นมาเลยกูท่านสมนึก Gulakan mari. Mai kita ai dei bari rai de janang ko wala. Kira. ด้วยยังกขึ้นด้วยนึกมาวันนี้ Mai rai de banda. เย็นฮะเนาะ Ian lom jup thabe yei. Ba je o be dui dong le bi sana ma dui yan lom jup thar nai ba je. Này đi ăn làm giúp bày ai nó làm giúp bày nó Sao mà em thằng cưa, cứ ăn mai à? Có một đứa em đang đâu rồi. Cái gì ạ? này जा खस्थ' खा दैखौबो बेफोरबायदि लां माबा बेलेगनाव फैनानैसो लांफैनांगौ जादों न'निया गोदोजोब्बाय थिबखला इबो जुदि गोदोजोब्बा मा जागोनलै बै न'आ इफोरबो बाजै हा Bala fobजोबा न'आवसो थांजोब्बाय आरो होमबा मा जागोन नोंसोरना जिउआ बाजै होमबा जिउआलाय बिदिनो थांनांसिगोन खस्थ' मस्थ' बोरैबा मोनसे गाहायथारलै बे जायगायाबो इमान दै जाखायो एसे एसेयावनो थाय नायलाय ฮ้ยในदै लाइन थांग्राफोरा फैबाय दं हेल' दै बाल्थिंनि लायनो एथ' गोबाव तामसा मोनदों दैबारिनि रायजो जानायखौ बेसे खस्थ' मालायनि न'आव थांनानै दै लायहैनांदों न'नि थिबखला सेस गोदोजोब्बाय ओंखायनो मालायनावसो दै लायनांदों ओंखाय सिथ्ला माने जेरावबो दै देलाबो दै लायनांगोन बाजै गिदिर ब्लग बानायनो ना लस जाबाय जगसे लस जाबाय आइदै माखौबा मा जादोलै मालायो आरोना जादोलै जादो आंबो नैदि सा नायग्रा मोनगोन आरो खन'लाबायबासो मोनगोन दा गुदुं गैयाबा गुदुं दा खन'लायो आयु नै खांख्राइ नायगिरनाया जोंना ओइ खांख्राइ बहा दङ ओंखारबो गैलालै नों जोंखौ जाम्बा जाम्बिसो सानजा होसिगोन दै नों नायदो खांख्राइया बोरियाव फैना थाफैलायदो मालाय गैया दोनखौनो माथो आंनावबो थोबाय नै बोरमाखौबो बेलेग जायगायाव दोस्लायफिननांगौनो बेनिखायनो बोरमाखौबो बेलेग जायगायाव दोस्लायफिनबाय आरो थांनो जाबाय जोंहा थांनोसैलाय मोजांसो र'हाय र' नावारियाबो जि खेंखा थांनोसै सासे जि मोजां जिरायखाबाय हनै ओमफ्राय बोरो बेगा फालि लाबाखैमोन आरो नोङो ओइलाय बेगा गादालै गाखोबो दैनि जायगा थोखायो ओमफ्राय फालि लाबोदोनो नोंनि फालिया लाबोदोनो आरो लांफिनसिगोनसो इयो हा बाजैनि फालि लाबोदों दे लांफालायसिगोन इयो